खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। बैसागुआ खाथिनिफ्राय खाथि सफैथारबाय। दाउ खौवौआबो रादाबखौ होफैबाय। सेंग्रा सिख्लानि गोसोआवबो बैसागुनि बारा नांबाय। गोसोआ दुंलुब दुंलुब मोनबाय। मोसानो रंजानो गोसो जाबाय। बर' गामि गामि खाम जथा सिफुंनि देंखो रिंखांबाय। बर' गामि गामि बैसागु बरायनो थागथियारि जाबाय। दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फोरोंथाय हाबाफारि लादों। लाइमोन सिख्लाफोरखौ बैसागु मोसानाय फोरोंथाय होगासिनो दङ थांनाय 31 मार्च खालारनिफ्रायनो। आरो बे बादायाव लाइमोन सिख्लाफोरनो बर' मोसानाय बा बर' बैसागु मोसानायखौ फोरोंथाय होगासिनो दङ। फैगौ 18 एप्रिल खालाराव जानो गोनां दख'रानि रंजालि बैसागु मोसानायजों लोब्बा लाखिनानै दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमुजों लोब्बा लाखिनानै फैबाय थानाय जा बैसागु बे बैसागु रंजालि बैसागोजों लोब्बा लाखिनानै जोङो दख'रा आफादनिफ्राय थांनाय 31 मार्चनिफ्रायनो दिनैसिम जोङो फोरोंथाय होगासिनो दङ। फोरोंगिरि लाबोनानै मोसानाय बिथिङाव एसेबाबो दावगानाय लाबोनो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोसानाय फोरोंथाय होगासिनो दङ। दा बेवहाय जोङो नोजोर होनाय जादों जोंहा फैबाय थानाय एप्रिल दाननि 18 एबा बैसाग दाननि 4 बै सानखालि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै रंजालि बैसागो फोरबो फालिथायनि थाखाय मोनसे लाहार फाहार खालामनाय जादों। दा बेजोंनो लोगोसे जोङो दख'रा हिसाबै जोङो मोसानाय हाबाफारिखौबो लाफानाय जादों। दा बेनि थाखायनो बे हाबाफारिया मेहेर नाङै जानायनि थाखाय जोङो दख'रा हिसाबै फोरोंथायनि थाखाय स्पेसियेलि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै फैगौ 18 एप्रिल खालाराव दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागु मोसानाय खुंफुंनो थाखाय मोनसे हाबाफारि लादों। रंजालि बैसागु फालिनाय एबा खुंफुंनायनि हाबाफारिजोंनो लाइमोन सिख्लाफोरखौ बैसागु मोसानाय आरो बर' मोसानाय फोरोंथाय होगासिनो दङ दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लांगोनायाव। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउस 24। गोजोन्थों।